त्रिपुरानि इलेक्शन कमिशननि फाइसिंतै इलेक्शननि साल साख्लायनो मानि यागुलनो बोखा फेलायमुं खादमुं नुकजाखा हास्तेनि हानि बोसारकनि फाइसिंतै तामनि होनबा 13 एप्रिल बिसि ब्रुमनो अ सालनो बाबा गरियानि साल हनै बाबा गरिया पालायलायमानि हानि बोसारक फियाबा बाहायके अ वान सुमुं तुबुखा इलेक्शन कमिशन हनै वान सुगुई तंबायखा हास्तेनि नुकनाय सिनाय नुकनाय लुपुरो ताई बाबाइसा बोखाक नायखे तेने तेने सालाय तंखा हानि बोसारक तामनि बागै अ सालनो चंगानि नाखा इलेक्शननि साल हनै हानि बोसारकनि हुकुमु मुकुमुनो बरम रियादा इलेक्शन कमिशन हनिबो सालाय तंखा हानि बोसारक अबनो तैनो तामो साका हास्तेनि बाबा गरिया मिशननि गोसाम जॉइंट सेक्रेटारि बरम गनां स्वर्ण जमातियानि खुक्तै खनायनेदि खुम्पै टिभिनि मांप्लिवो खुम्बै टिभियाव लामसुगो बरम गनां स्वर्ण जमातिया दांखा बाय किसा करंना मुसुं मांखिया बाहाय जेता इलेक्शन न तयै ताबुक जे सालाय तंलाय मानि 13 तारिखो तो तिप्रा साबसंनि कायसा गरिया तेरनो पालाय मानि साल के आबनो तै नरनि बखाक्ति नरक बाहाय के वान सुक्का आबनो तै बनो आनि खावजे संमाया जे 13 तारिखो इलेक्शन खाइने हन्नो जे डिक्लेयर जागोन अब ठिकलिया तिने जमातिया तिने तेसो जमातिया हदाया भारत त्रिपुरा राज्यआव जों त्रिपुरा साबो संनो आफरो तिने बुइसोने आइखेन बुइसोबो जों प्रिपारेसन नांगौ आबोनि बांगै जगार आगाल बांगै बेलाखेनि केबें माने नुगा सांखा आबोनो आं व्यक्तिगत भाबेते जमाति हदानेंगै आबोनो बाबो सांपै फिदि हायके बने लाइलोबो तिनि तो 22 तारिख तिनि सेना ओके सेना पाइदो खाइखेन जानाय हायके बने बसाङो 10 तारिख 11 तारिख बहाराव खाइखेन जानाय अच्छा बाबाहाय कयमुं रंनि बिसिंतै नरक कग्र कबुंनानै मुसुंनाय इलेक्शन तो जों ताबो जमाति हदानि के मिटिनो आसवायानो आसवानो यागुलो बना तना खाइनासबो जों जमाति हदाया जों दारा त्रिपुरा जरा 19 दफा दंनाय बजत मिलिनो आबना जों मासला ने याबो आबो पाकातिनि बांगनो तांजानि हाइन थाखा जे एमन समयो इलेक्शन डिक्लेयर खायरखा समयनो जाते सलायरवानि उनाव हनैसो इलेक्शन कमिशन थानिसो अम माखानिते अच्छा आ सालो जदिनो इलेक्शन काहिंके ता मंगनाय बा आदिनो इलेक्शन जदि इंगांके बबाहाय इंनाय आबनो नकिसा सबाय जदिनो साकांगे जरा किसानि ओदिनो इलेक्शन खांखा तिने बिसास खालि जमातिया हदारनि तो मताय कतर बाबा गरिया ओदिने तो तिने जतन जारा बाबा गरिया न बिसा वाइसाव जे खुनुनाय हनै आके बा यासाल जाक दंनाय आबनो बांगै बेलायनो केबेङानो नौजागनाय माहा ओंगा बिसास कासिन तिप्रा बसंग बाहायनो बुसुतेर पालाय बर बाहायनो बरनि बाहायनो केबेङ नौजाक थांनाय अहम धनखौ तंस तंग बांगै तंसमा लेखाना ओंगा आबनो इलेक्शन तो आगे फान प्लान सामनो उलफन खायमनो इलेक्शन तो किन्तु ओ टाइम न तो जरा तो ते जागाव केन तो फेमिया ना जागानो तो फेमिया ना हानि बांगैनो बनो बा नोरतलां थांदे हयतो बसं तो फेदि थाना मुसुंता आनि व्यक्तिगत भाबे कयना मुसुंता इलेक्शन कमिशन ना आबनि बिसिङो नंनि हदानि बिसिंतै कोनो वान सुमुंदे दं जे इलेक्शन कमिशन ऑफ त्रिपुरानि बरं थानि नरक कोनो मालायनानि मुसुंमान अबाहाय रग नरक वान सुक जाग्रो अब संतिनि अकरा समय सालायनाय माने याबो न ताबस मातारबारि मियाफ्रो मातारबारिओ आमा मातिफोर सुन्दरनो खुनुमखा हदानिके एरपरे तिनि काकेनि गोमति तिमानो खुनुनाय खुनुबायखा खुनुबय अरनिका ताबो जम्पुजला सोमबार कानि बिदि बाजार गानारो और जगह संस्थाबो लामाव हिमलाय दंगो अब फाइट तिंलाय दंगो गारि बायखायो बन यागुलो अकरा समय कल सालायगै आबना खायमान बा इलेक्शन कमिशन मालाय माने जानाय आबो मालाय खानो जानाय सुदु जोंसिनि मालाया जत कमिटि बायने जों जगाजग खायो आबनो जौथ खायोसो मा सालायनाय बेलाय हामबायनि किसासो तेवैसा जदि नरे खांगे बेलाय जानाय बरंगना द निन सिरमुं गिचारिगत जमातिया आं गाखे बिजिएम बाबा गरिया मिशननि लेंलेमाव थांजाक जॉइंट सेक्रेटारि दो बेलाय हामबाय